खुलुमबाय। मोनसे जोबोद गिदिर जाथाय, सासे उन्दै गथ'सानि रुंसारि जानाय बमा बेरफ्रुनानै बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुखाबाय, मिथिखाबाय। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला जाथाया दहाय सानजौफु समाव जादों, जेराव खौरां बिजोंफोरनि गेजेरजों दायो गोसारगासिनो दङ आरो सासे सुबुङा मोनसे फेसबुक पेजनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला, जायगायाव थांनानै भिडिअखौ खेबना होनाय बायदिब्ला, बेनि भिडिअ क्लिप्स दङ, नोंथांमोन बयबो नुखाजोब्बाय आरो आंबो नैबे भिडिअनि गेजेरजों होनाय जागोन। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला सानै गथ' जावजा होननानै बुंदों। सानै गथ' जावजाफोरा थारैनो दुब्लियाव थांनाय समाव मोनसे दहला, मोनसे दंग'निफ्राय, दुब्लिनि दंग'निफ्राय मोनसे गावसोर सिनाय मोनै मोनसे मुवा मोनबोदों जाहैबाय, जायखौ दायो मार्टान बमा होननानै मिथिनाय जादों। बे बमाखौ बिथांमोनहा मोनबोदों। मोनबोनानै बे उन्दै उन्दै गथ'फ्रा न' फारसे लानानै फैदों। न' फारसे लानानै फैनायाव लामायाव हयथ'बा सोरबायाबो नुदों, मिथिदों, नाथाय रावबो सिनायाखै जानो हागौ। न' फारसे लानानै फैदों। न' फारसे लानानै फैनानै जानो हागौ बिथांमोनहा न'आव सफैयैयावनो बे जायबा मार्टिन, जायबा बम, बे बमजों निस्सय बै गथ' उन्दै गथ'फ्रा थारैनो माबा मोनसे खालामदों जानो हागौ। बिसोरथ' मिथिया जानो हागौ बम ना मा बेखौ, बा बेजों गेलेदों जानो हागौ। बिसोरो गेलेबाय थानाय समावनो हरखाब बमा बेरफ्रुनानै होदों जाहैबाय। खाथियावबो सासे आइजो, 35 बोसोर बैसोनि आइजो दंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला बै उन्दै उन्दै गथ'फ्रा बमजों गेलेबाय थादों आरो गेलेबाय थानाय समावनो जानो हागौ बे बमा बहाबा नांनानै बेरफुदों। बम बेरफुनाय लोगो लोगोनो सासे उन्दैसाया जाहैबाय खाथियाव दंथारोमोन। बे उन्दैसाया 13 बोसोर बैसोनि होननानै मिथिदों, उमा बर'। बे उमा बर'आ थारैनो जायगायावनो रुंसारि जादों। अदेबानि बम बेरफुनाय लोगो लोगो बे उन्दैया एकदम गोजानाव थांदों। बेनि गासैबो मोदोमफ्रानो निस्सय दाबसे दाबसे जाजोबदों। बेनि मेलेमा बोजोंबा, बेनि बिबुआ बोजोंबा, बेनि बेबायदिनो देहानि अंगफ्रा बोजोंबा बेबायदिनो थेर बेथेर जादों होननानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिदों आरो जोंबो भिडिअनि गेजेरजोंबो बयबो नुनो मोनबाय। थारैनो मिथिनो मोनबाय बे 13 बोसोर बैसोनि गथ'आ दायो रुंसारि जाबाय, जायगायावनो स्पट डेथ जाखादों। गुबुन खाथियाव थाफानाय जाय उन्दैसिनथार गुदि फरायसालियाव फरायबाय थानाय सासे, जायखौ मिथिनो मोननाय जादों महित बसुमतारी होननाय, 10 बोसोर बैसोल'। लोगोसे बेजोंनो खाथियाव थाफाबावनाय सासे आइजो सुबुं, बे आइजो सुबुं जायखौ निजोरा रामसियारि होननानै मिथिदों। बे निजोरा रामसियारि 35 बोसोर बैसोनि, बेबो जोखोम जादों। बे सानै सुबुङा जोखोम जादों आरो सासेयाथ' जायगायावनो थैखाबाय, जायखौ इमा बर' होनदों। बे जायगायावनो रुंसारि जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। दायो कुमारिघाटा देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं होननानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादोंमोन। थारैनो जाथाय जाबाय थानाय समावनो पुलिसा थांनानै दायो जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ खालामबाय होनना मिथिदों। नाथाय रावबो मिथिया बे बमा बोरै फैखो, बोरैनिफ्राय फैनानै थाफैखो, बोरै बेबायदि जाखो, बेखौ रावबो हयथ'बा दासिम बिथं भाबै मिथिथ'वाखैब्लाबो आरो पुलिसफ्राबो बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। बबेनिफ्राय फैदों आरो मा माद, सोरनि माद, बे गासैबो जाथायफोरखौ पुलिसफ्रा दायो नायबिजिरगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों आरो बेखौ पुलिसफ्रा गावसोरनो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। बेखिनियानो। नोंथांमोनहा भिडिअखौ नायब्ला रोखा जागोन आरो भिडिअ गासिबो बाथ्राफोरखौनो रोखायै जोङो बयबो नुनो मोनखाबाय।